मर्निं सनाफोर। दिनै नै फुंबिलि पहराव नोंसोरखौनो नैबे आफा बुरा बाथौनि साखि जरा होनायजोंनो नोंसोरखौ बरायनानै लाहरग्रोनाय जालायबाय दे सनाफोर ओखिफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर। दिनै फुंबिलि पहराव आंबो इसोरखौ सिन्थिनानै ओंखारलांसैलाय सनाफोर। नोंसोरबो मादैनि भिडिअखौ नायलांबाय थादोलै दे सनाफोर। मादैनि भिडिअआथ' बिदिनोसै न'खरनि संनाय जानाय बेनोसै सनाफोर। सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै साबसक्राइबफोर खालामहरलायलायदो दे सनाफोर। मादैनि भिडिअखौ अननानैबो जोबजासिम नायदोलाय दिनैनि दिनावबो सनाफोर ओखिफोर। नै जोंनि बे बाथौ सेर सेर ओरैनो फिसा बिबार बिदोमाय गायसाबनाय बेखौबो नोंसोरनो देखायहरबाय दे सनाफोर। दै लुबाय थानांगौ दे, नङाबा रान्थे रान्थे जानो नागिरो फुलफ्रा। थ' बिदिब्ला मादैया दिनैनि दिनावबो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे, नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ नोंसोरो दसेखिनिबाबो टाइमखौ दोननानै सनाफोर। रायजोफोर सनाफोर ओखिफोर, आं मोनसे बाथ्रा खोन्थाहरगोन दे दिनैनि दिनाव। नोंसोरो आंनि बुंनाय मानायखौ नोंसोरो गाज्रि मोननो नाङा। जोंहा नै गलियाव मोसौआ एरबाय आरो एरबावसिगोन, दालाय दासा एरबावसिगोन सनाफोर। नै जोंना नैबे दामब्रा मानै बिराद गिदिर गिदिर सनाफोर। नै दामब्रा मानै, बे मासे दामब्रा गिदिर गिदिरखा दे। ओमफ्राय नै बे बिमा आंनि आनै हरनाय, आंनि बाबानि बिनानाव जोंहा दंमोन नालाय, बेबो रुंसारि जाबाय। बे आंनि फिसाजोनि नामै हरदों दे नैबे बिमाखौ। बिनिनो फिसाजो गिदिर बे, नैबे फिसाजो गिदिर। बिनि बिदाया गोमादों दे, लांदों सोरबा दुब्लिनिफ्रायनो लानानै थांदों खेवनानै दे रायजोफोर। बिनि फिसाजो बिदा देरसिना गोमादों। ओमफ्राय नैबे, ओमफ्राय बिनि उनाव नैबे बाबु, बेबो दामब्रा गोरलै, दामब्रा गोरलै बियो। ओमफ्राय बिनि उनाव नैबे दामब्रि गोरलैबाव माब्रै जाबायमोन। ओमफ्राय गावसिनावनो मासे जाखादोंमोन, बेबो गोमादों रायजोफोर। ओमफ्राय नै मोनसे खोथा फोरमायहरनोसै आङो बिसिनि सोमोन्दैनो। नैबेथ' बिमाना, बे बिमायाबो जोंना आगै मोनसिगोन दे, प्रेगनेन्ट बियो, आगै मोनसिगोन दे रायजोफोर। जोंहा आगै गोरलै गोदान मोनसिगोन। ओमफ्राय नैबेबो बिनि फिसाजो दे रायजोफोर, बेबो आगै गोरलै गोदान मोनसिगोन। जोंहा मानै मानै आगै गोरलै गोदान मोनसिगोन दे रायजोफोर। बे बिमानिनो फिसानि बियो। जोंहा गाइखेरानो मेरला मोनसिगोन इसोरनि अननायाव। गाइखेर लोंसुलि दंना जोंना बिजावजालि सासे। नै बेलाय जोंना बिबोनां लावग'आबो गाइखेर नङाबानो साखौ लोङा रायजोफोर। गाइखेर साहा होनबाथाय बिसोर बिराद मजबुर मोनो। नायलांबाय थादो सनाफोर मादैनि भिडिअखौ। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनो ना मा मोनो सनाफोर? मोनोबा अननानै लाइक खालामहरलायलायदो, साबसक्राइबफोर खालामहरलायलायदो सनाफोर दे। मादैनि भिडिअखौ बेनो जाबाय आरो जोंनि मोसौआ नै एरबाय, बेनानो माब्रै जाबायमोन। ओमफ्राय न'आव दामब्रा मानै दंखायो। ओमफ्राय बेखौ लाबोनाय लोगो लोगो दामब्रा मानैखौ फानहरनाय जादों दे। जोंहा नैबे न'नि खामोन बियो, बेथ' आंनि न'निफ्राय लाबोनाय जाहैबाय सनाफोर। अ बैस्राबो आइ सासे मोनहाबो, बिस्राबो मानै मोनबाय आगै मानै। दाखालि मासे मोनबावबाय बै आइ दे, बाबानि फंबाय बाहागिनि बिहामजो, बेहाबो गोबोरखि गारगासिनो दङ गलियाव। बिस्राबो मानै मोनबाय आगै आगै। बै खयदिन जाखायो मोसौआ नोंसिना मासेया? नङा, मासेया गोबाव जाबायना। सोर सोर सेवारि लाङो नोंस्रा? सौदों नै बियो बिमा जागोन ना सौदों। जोंहाथ' बे जेवारि न'आवनो आराम बिमादै मोनहा दोनगोनां दंखायो। हेल' रायजोफोर, नै जोंहा सिंग्राजों लाल साहा लोंसै दे। मोनाब्लि मोनाब्लिनिसो बेयो, फुंनि नङा। डिउटि गनानै लाबोफाबाय आङो रायजोफोर। मादैनि नै सिंग्राजों लाल साहाजों लोंनाय भिडिअखौ नाहरदो दे रायजोफोर। गोथाव गोथाव लोंथारनोसै जोङो, गेस जालागि दाजा। लाल साहा मोनलोंबासो आंहा स्र' मोनलाय आरो खर' सानाय माबा सानाय। बुस्थु जाथारबाय नै रायजोफोर। जोंहा नायफाथ'आ सिंग्रा जानाया, गथ' गथायनि लाइ मैद्रुबो सायदों बिमा दैया। ओइ दालि ओंख्रि मोनबाय, दोनहैबाय बैथिंजाय। ओइ नाव लांसै जा माथो बरिया। जोंना नै लाइया मोनाबाबो एवजानोसै दे रायजोफोर। लाइखौ गोथाव मोनो। मैया हले एसे खालि खालिमोन, दिनैना गोथाव नंगौना नङाथाय। मैगंफ्रा नै फान्थाव फुन्थाव लिलि लालासो जोंना रायजोफोर। जोङो सायदोंबाबो लाइखौ ओंख्रिखौ जानाय जानाय नङा दे, बाजै मोननावसो ओंखाम गोरलै लाइ जाहैगोन। सायफानोसै रायजोफोर, सायखांखाबायानो गथ' गथायजों लोगोसे। जोंना बिदिनो रायजोफोर, जाय फाराफारि खहाबसो गारो मोनसे जिनिस लाबोबाथाय लिलि लाला गथ' गथाय। आइजों आफाजों थांनाय नंला बिसोरो, मोनाबायबो नालाय, गुसुबो नालाय, बिसोर न'आवनो जासिगोन बे ओंख्रिखौनो। हेल' रायजोफोर, नै जोंहा मोना मोना 7था बाजिबाय, आंनि बाजैनाव ओंखाम गोरलै जानो थांसै। नै आंनि बियायंफोर गासिबो, आंनि फिसाजो, आंनि बिजावजालि, नै गासिबो थांजोबनोसै। हौवाफ्रा थांखाजोब्बाय दे रायजोफोर। जोंहा थ्रिसाया उन्दुबायसो। नै ओंखारलांसै, मोनाबाय, जाहैनोसै, मुथासे मुथासे जानानै फैनोसै। गथ'फ्राबो फरिखा दंना, थाब थाब जानानै फैनोसै दे रायजोफोर। नै थाबायबाय, खोमसि खोमलावथारसै। फैजेनबाय रायजोफोर, नै गाला गुला दंथारो ओंखाम गोरलै जाग्राफ्रा। खावसे ओंखाम जाबायबो नै ओंखाम गोरलै जाग्राफ्रा। जादो दे। हौरैबो दंबावो खावसे। अबेयो अबे? हा ए अर रोहो रोहो सायजोब्बाय नै रायजोफोर गोजांनायजों। दिनै बोथोरा बिराद गोजांदोंना। ओंखाम गोरलै जाग्राफ्रा ना सारदों बिसोरो। ना सारदों ना? नाखौ सोर सोर सारा दहाय? हा ना सारदोंना दहाय? ओइ ना सारग्रा दंना गैया बाहाय रावबो? ना सारग्रा गैया? हा बुरजा मोनदोंना नाखौ सारनाया? बुरजा मोनदों नाखौ? जागासे ओंखाम गोरलै एग्लिनाय जाबाय गोथावनो मानसिफ्रा। मा मा ओंख्रिथाय खोन्थाहरदो दे एसे। आइया मैथाखौ होफैयाखिसै नामा बिसोर? अनला दाउ, मैथा ना, ओमफ्राय अमा बेदर खाजि, लेबु बेला बिदै होदेरनाय ना? ना बाथोन। ओमफ्राय सोरबाथ' नोंसोर नङा ओंखाम गोरलै जायिया? ओइ सेंग्राफ्रा सोरबा सोरबा न'आव जायैखाय ओंखाम गोरलै जायासै रायजोफोर। ओंखाम बोरायसो जाबाय। जाबाय नै जोंना गथ'फ्रा ओंखामखौ। नै बेनावनो बियानैनाव ओंखाम गोरलैया। दिलार बाबु जोंना दिलार जाबाय बियानैया। आंनि आदानि आंनि बाजैनि फिसाला। माबा मिलायबावो। हा थिसे आंनि फिसा हिनजाव बायदि नुबाय मालाय। थिसा थिसा ओरै नाहरदो बाल आंनिथिं एसे। थिसायाबो मालाय सिखारनानै ओंखाम गोरलै मोनजाबावबाय जोंना। नै ओरैबो जाबाय जोंना लावगौमोन। बेलाय जोंना बाजैया बिसिनावनो ओंखाम गोरलैया आंनि आदानि दे आंनि आदा असेनि। आंनि आदाया गैला रायजोफोर रुंसारि जाबाय। मादैयाबो जानोसै नै रायजोफोर ओंखामखौ नै लाबाय गाहायावसो जाबाय जोङो दुलाराय गथ' गथाय। बिलाइ अनला अनला लाबाय। अनला लाबाय अमा एवनाय लाबाय ना बाथोन लाबाय। खाजिबो जाबाय जोङो बिबु बिथै एवनाय। जाबायना? रायजोफोर नै जानोसै ओंखामा अनलाजों दाउजों बिबु बिथै एवनाय आलुजों दाउजों मैथाजों नाजों ना एग्लिनाय ना बाथोन दे रायजोफोर मेरला। दहाय गथ'फोरखौथ' आं देखायखाबाय नै दा आं जानोसै रायजोफोर। नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ। नै मादैयाबो स्टार्ट खालामलांसै जानायखौ। मा जाथ' जानोसै। गय जानोसै नै रायजोफ्रा ओंखाम जाखांलायबाय बुदांनो दाना गय जाखांसैलाय। जाखांनानै जमा जमि जिरायजोब्बाय नै रायजोफ्रा गय फाथै खिलि खावबावबाय। केहानो नाय टिभिबो नायगासिनो दङ नै शिबानि। थांनोसै रायजोफोर नै जोंहाबो जाखांबाय लोंखांबाय न'आव थांनोसै नै। गोजां बोथोरनि जोमाव जोमि जोमलाबायनायसै नै जोङो न' सिंनिफ्राय ओंखारनोसै। थांनोसै हरै हौवाफ्रा दंबावो जाबावाखै बियानैनि लोगोफोर। ओइ रायजोफोर बिस्रा नै दासो जोंहा थांनो ओंखारबाय। अमा खोमा लाबोनानै हांबावबाय नै। बोरै अमा खोमाया? होमबा साथाम साब्रै साबा ओइ। दसजनखौ आङो लोगो लुना लाहैगोन आं। दैखांलाय अमा खोमाया। नै अमा खोमा हांबावबाय बिस्रा अमा खोमा खामा खामा। हागोन दे हानाया एसे एसे हाफ्राम हाफ्राम खालाम। टेस्टि टेस्टि एवनायनिफ्राय बेसे गोथावसिन जाबावसिगोन ना। न'आव सफैबाय नै रायजोफोर मादैमोनहा। दाना गथ'फ्रा आथिं आखाइ सुनानै हाबजोब्बाय। आंहाबो आथिं आखाइ सुनानै हाबनोसै। हौवाफ्रा थाबोबावबाय फैथ'बावासै बिसोरो। नै बिसोरो थांलाय फैलाय जागासिनो दङ। भिडिअआबो एसेनोसै दे सनाफोर। दिनैनि बे ओंखाम गोरलै जानाय न'नि बायदिसिना दिन्थिनाय बे भिडिअआ दे सनाफोर। बाय बाय गुड नाइट।